सोर बुरै ओमफ्राय बे उदै आलौनाय उदैनि गाराया बे रानजोबदों आरोखि। आङो दा जेनेबा रायजो राजानि सिगाङाव आङो दा फोरमायो बुंथिनानै होफिनबावनाय जाबाय आरोखि। मानो होनबा सिगांनिफ्रायनो हरै हरै सिरि सिरि हरग्रोदोंमोन आं बे मुलियाखौ सिरि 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 हरनानै दा थाङै थुङै बयबो लांफैनाय जाबायना, लांफैबाय बिदिनो हामहैजादों बेस्राफोर। बेथ' आं नङा, इसोरफ्रासो बोखारदों नालाय, इसोरनिसो फिथाइ नालाय। ओमफ्राय बिदिनो बिखुमायो, ओमफ्राय आं समाव हरा, सोरखौबा थगायो आरोखि। ओमफ्राय ओइ आंनाव मुलि गैया होननानै थगायो। बेनिफ्राय हरै हरै सिरि सिरि हरै हरै हरनानै नै दा बावै 20 बोसोराव हाबबाय आरोखि, 20 बोसोराव हाबबाय। ओमफ्राय सेमोननियाव हरै हरै थुखायै हरै हरै हरनानै माने खर'ल' थादों, गारि गंथामा मोनलाङाखै। दा बेखौ गावसोरो बुंनायलाय आयै जेला बाङो होनबा खबर खिन्थाहर होननानै बुंदों आरोखि रायजो राजाया। दा बेखौनो आङो बुंथिनाय जाबाय। जेनेबा सानाय बिस बिदना खुरिया खम्फा बेहायबो होखानाय गावसोरनो, नाथाय आं नङा, आंहाबो अननानै होजानायसो, अननानै होजानाय। माने गावसोरो फोरोंनायाव बे मुलिया ओरैबायदि ओरैबायदि फिसा ओरैबायदि ओरैबायदि होननानै थिनजानायावसो आङो हरदों सिरि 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 सिरिनो। बिदिनो हामजाहैनाया आरो ग्रोब बिफैनोसैलाय, आरो जाथि खुरमा गोजानाव थाहैनाया जाथि खुरमाया लांसैलाय, बिनि जाथि खुरमाया हामजाबाथाय ग्रोब बांनाया बांनोसैलाय, बिदि जालांदों। सिरि सिरि हरनायजों मानायजों 20 बोसोर हाबबाय। जायगानि लांफैनो बेंगल, नेपाल देश, गसाइगाव, ओमफ्राय हरैहाय गहपुर, तेजपुर, सनितपुर, ओमफ्राय हरैहाय दिखियाजुलि। केन्सार बेमार हामदों, अन्थाइ गजादों सोर बुरै, ओमफ्राय बे उदै आलौनाय उदैनि गाराया बे रानजोबदों आरोखि। माने अमाबैसा पुर्निमा बाहाय हरहोआ। औ, ओमफ्राय बिस्थिबार बाराय आरो बाराय मोनथाम। बाराय मोनथाम। औ, नांदरबारि, सान्थिपुर नांदरबारि। मा जिल्ला गोलैयो? चिराङानो। बेसेना माने बे सान्थिया 100 थाइसे आरो मुलिखौ लांफैबायोबाना माने इसोरफोरनो गय जरा फाथै जरा लानानै फैदो, थाव गोथांफोर लानानै फैदो। बेनिफ्राय नोंसोरो बे आइमोनखौ आफामोनखौ गाबज्रिनानै लानानै थांदो आरो। उदै खालि जानाङा, माने गोजाननि मानसिफ्राथ' ओरैनो साहाफोर लोंनानै फैनांगोन, हटेलफ्राव ओंखाम जानानै फैनांगोन। बेहायनो सान्थि होबानो गोथार जाखायो आरो। मालाय गावसिनि खृष्टानफ्राबो गावसोरनो फाथोना बिलायबाय, ब्रह्मफ्राबो गावसिनि माबा होलायबाय। बेखौ मानसिजों मानसिसो बासिलायो, खिन्थु इसोरा बासियाखै दै।